Himalaya Ampung Lata Production Co-operative Society Limited. 104 फार्मार प्रडिउसार कम्पानि आरो 22 कोअपारेटिव ससाइटिनो बेवहाय चेक होनाय जादों 104 फार्मार प्रडिउसार कम्पानिनो 1.5 लाख चेक होनाय जादों आरो 22 कोअपारेटिव ससाइटिनो 50,000 करि चेक होनाय जादों आरो बेजों लोगोसे जोंनि माहारिनि गौरव आरो बिटिआर ओनसोलनि गौरव आसामनि गौरव सर्वेश्वर बसुमतारी बिथां जाय पद्मश्री बान्था मोननो हादों बिथांखौ जोङो दिनै बरायदों आरो मिजिंथिदों बिथाङा इयुनाव गाहाम देहा लानानै अराय सम आवगायलांबाय थानो हागोन जोङो बिनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबदों दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि ओनसोलनि आबादारिफ्रा जोबोद जौगालांनो हमदों लासै लासैनो आबाद मावनायनि बिथिङाव माइजों लोगोसे गुबुन गुबुन मैगं थाइगंनिफ्राय लानानै फिथाइ सामथाइनिफ्राय लानानै गासैबो जि प्रडाक्शन बेयो बांनायनिफ्राय बांदों देग्लाय बोसोराव मोनसे राफ एस्टिमेट जों खालामनानै नायदोंमोन प्राय 3,000 कौटिनि जोंनियाव आबाद जायो बे आबादखौ फाननानै जोंनि ओनसोलनि आबादारिफ्रा गयनिफ्राय लानानै माइनिफ्राय लानानै गासैखौबो हिसाब खालामोब्ला प्राय 3,000 कौटि रां जोंनियाव फैयो दा बेखौ आरोबाव डाबल खालामनो थाखाय बिटिआर सरकारा बिथांमोनखौ ट्रेनिं होनाय बिथांमोनखौ बायदिसिना सापर्ट होनाय मेशिनारि सापर्ट होनाय मोजां जोलै लाबोनानै बिथांमोननो होनाय बे माखासे हाबाफारिफोरखौ लानाय जादों दा बेनिखायनो आं मिजिंथिदों जे फैबाय थानाय समाव बिटिआर ओनसोलनि रांखान्थि जौगानाया जिहेतु आबादनि सायाव सोनारो जोंनि आबादारिफ्रा बिटिआर ओनसोलनि रांखान्थि जौगानायाव गासैबो बिथिंनिफ्राय बिथांमोना आवगायलांनो हागोन जगदान खालामनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों फैगौ बिसायख'थिनि थाखाय जोङो गासैबो प्रिपारेसना जोंनिया जाबाय आरो बेखौ थाबैनो जोङो जोंनि बिजाथिखौ फोसावगोन आरो नोंथांमोना अब्लानो मिथिनो हागोन